आसामनि सासे व्यक्तिया आङो मुंखौ मख'ला बिथाङा जे जोंनि बे बड'फाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि बा टेररिस्ट होननानै जि बुंदों बिनि मुङैनो एफाबां मानि मान सन्मान जि होननानै बुंदों बे बाथ्राया एसेबो नाजावथाव नङा। जों बेबादि बाथ्रा होननायखौ सोंखारियो। मुंख'जाथावआव मोनसे बाथ्राबाव नै सानथाम नङा दाख्लै 1 मेआवथ' खालि जि सानखालि हादोरनि राजथावनि दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै लामा आरो बिथांनि मुसुखा जे बेखेवनाय जेरावहाय हादोरनि जे नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो मोननै रायजोनि गिबि मन्थ्रिफोर आरो जोंनि बिटिसिनि चिफ आरो गासिबो दोलै नोगोरै थांनानै खालामफुनाय समाव आसामनि सासे व्यक्तिया आङो मुंखौ मख'ला बिथाङा जे जोंनि बे बड'फाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि बा टेररिस्ट होननानै जि बुंदों बिनि मुङैनो एफाबां मानि मान सन्मान जि होननानै बुंदों बे बाथ्राया एसेबो नाजावथाव नङा। जों बेबादि बाथ्रा होननायखौ सोंखारियो आरो बेजों मा जायो होननानै बुङोब्ला जातिनि आरो समाजनि गेजेरावहाय गाव गावनि गेजेरावनो मोनसे माने दाङाबाजि जानायनि बे मोनसे अर सुनानै होनाय बायदि खारन जायो आरो जेरावहाय जोङो सान्ति होननानैनो सान्तिनि दहायाव जों माने बयजोंबो गोरोबनानै सोलिनो नाजागासिनो दं बाव जों जायखौ जोंनि गोरा गाहाय होननानै बुङो आरो बेबादि होनथाव जेबो परिस्थिति गैयैयाव बिदि बुंनाया जोबोद माने इनाय जादों आरो जों बेखौ सोंखारियो आरो सोरबा माबा माबि बेबादि एफआइआर होदों होननानैबो जों नुदों। बेबादिनो जाहाथे आइनगत भाबै बेफोरबादि रिएक्सनारि प्रतिक्रियाशील मानसिफोरनि सायाव खुंगिरिया जाहाथे बेबस्था लायो जों बेखौबो डिमान्ड खालामो। जोबोद सेन्सिटिभ बाथ्राया ओरैबादि जे जों मिथिगौ जे जोंनि बे बिटिआर एरिया 6 शिड्युल सिङाव दं आरो बयबो मिथिगौ संबिजितनि 6 शिड्युलाव थानाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्ट राइट आरो प्रटेक्शनखौ दा बेयाव आरो लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दंबावो आरो जोंनि मानसिफ्रा बेबादि हाग्रा जायगायावहाय जुगे जुगे थाबोनाय दङ। बै जे माने ट्राइबेल एन्ड आदार फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय दं 2005 नि बे मथेबो जोंहा अनेक प्रटेक्शन दं आइनगत भाबैबो। जोङो जुदि गोबावनो बाहाय थाबाय थादोंब्ला होमब्ला बेखौ बे मानसिफोरनो मोनसे माने बारा बुरजा नङा बिदिनो 6 हेक्टर ना 4 एकड़ हा बेबादिनो एलटमेन्ट होनायनि बाथ्रा दङ आरो जोंनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा रायजो राजा बाहाय एथ' जुगे जुगे रायजो जाबोनानै दासिमबो गावनि नाम खालामनो हाया। नाथाय हरखाबनो जुदि सोङा हुआ अखानायैनो 7 दिन 1 सप्ताह 10 दिननि गेजेरावनो जुदि बेबादि स्किम लाबोनानै होखारलाबायनो नागिरोब्ला बिनि जे माने डिसप्लेस जानाय मानसिफोरखौ जे फज'फिननांगौ बे मानसिफ्रा डेफिनेटलि बेहाय बिग्रायखांगोन। दा जोंनि नोजोराव ओंखारदों जे गामिनि मानसिफ्रा बुंदों जे नांगौबा जिउ गारगोन थै गसर होगोन थेवबो जों हाखौ हगारा होननानै। किन्तु बेबादि परिस्थितिखौ जों मानो लाबोनांगौ खारन जों मिथिगौ जे दा बड'लेण्ड एकर्डनि बे बिटिआर एकर्डनि आन्दारावहाय रेलवे कच फेक्टरिबो दंफायो। दा फर्चुनेटलि रेलवे कच फेक्टरियाबो जासिगोन बिनि थाखाय बाहाय अलटमेन्ट जाबाय बेबो बे पर्बजरावनो जाबाय। दा बेहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बाहाय बे एकर्डनिनो सिङाव आरो बेयो हयथ' जों मिथिनायाव बाहाय थाखानाय मानसिफ्रा बेबादि डिसप्लेस जानाय नङा। नाथाय दा बे जेरावहाय आदानिनि नामै आदानिनो पावार प्रजेक्टनि नामै होनो नागिरनाय जेनाखि हा बाहाय अलरेडि रायजो जानाय मानसिफोर दङ। खमसे खम आइन मत' भाबै बिसोरनि जुदि कनफिडेन्स लायोबा कनसेन्ट लायोबा बिनि उनाव बिथांमोनखौ बहा लांगोन बा अलरेडि जायफ्रा माने जुथा आथिं दहजासे बिथांमोनहा नाजागासिनो दं बे हाखौ गावसोरनि नामै खालामनांगौ होननानै लिमिटेड क्वान्टिटिबाबो बे खामानिखौ मावाबालानो गेजेराव हरखाबनो जुदि बिदि खालामोबा बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो। ओंखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों जे जों बे हाखौ हगारा थैथांब्लाबो होननाय बाथ्राखौ आसलते जोंनि बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ रिभिउ खालामनाया मोजां आरो बेबादि हाथ' मेला दस्रा जायगायावबो दङ प्रजेक्टखौ जोंनो नांगौ। दा मोनसे प्रश्नआ बेनो जे जों दि बिटिआर बिटिसि बिएसि बायदिसिना एकर्ड खालामबोगासिनो दं जों गावनो आसलते क्लियार जानांगौ एक्चुअलि जोंनो मा नांगौ। जोंनो बेबादि तथाकथित बिकास लाबोनो
ना जोंनि मानसिफोरखौ जोङो मोजाङैनो सान्थियैनो थांनानै थानो होनो दा जुदि नोङो बे नामैनो एकर्डनि नामैनो सोरनिबा माबानि स्किमनि नामै गावनि हाखौ जुदि बेबायदि हगारबाय थायोब्ला जेराव जोंनि मानसिफ्रानो हा गैयैनि हाहाकार जानानै दं होमब्लाथ' जों जायनि थाखाय बाहाय एथ' माने गोख्रों माने जुजिनानै जे जों बेखौ मोनबाय होमबा मानसिफोरनि कनफिडेन्सआथ' बायलांगोन ना फोथायनाया जों बेखौ जाजानो लुगैया ओंखायनो बेखौबो जाहाथे बिटिसि सरकारा मानोना बिटिसि सरकारा बेखौ एसे रिभिउ खालामनानै नायो आरो बै जे रायजोफोर दङ रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसार खालामो बे जोंनि खावलायनाय आरो बेबादिनो लायोबासो जों सानो जे जोंनि गेजेराव जों सान्थि बांसिन लाबोनो हागोन क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSC FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन